जेब्ला आं आंनि मोजां मोननायनाव कल खालामो अब्ला आं आंनि मोजां मोननायनाव सोङो नोंनि मबाइला मानो बिजि अब्ला बुङो बियो आं आंनि सिख्ला लोगोजोंसो रायलायदोंमोन। नाथाय दिनै बिनि सिख्ला लोगोआनो गावनि गोसो थोनायसो जाबाय। आं सानाखैमोन आंनि मोजां मोननाया दिनै हेर बेथेर खालामलांगोन होनना। आंनिनो गोरोन्थिमोन नोंखौ मोजां मोननाया। दिनै नों मा बुजिनो आंनि दुखुखौलाय। दिनै आं नोंजों दुखु जालांनानै न'खरनि मानसिफोरजोंनो रायलायनो गोसो गैला। आं नोंखौ आंनि गोरबोनिफ्राय फंसे खोथा बुंनो सानो। आं नोंखौ आंनि गोरबोनिफ्राय फंसे खोथा बुंनो सानो। नों आंनि जिउआव फैनानै आंखौ जिबायदि दुखु होबाय नों आंनि जिउआव फैनानै आंखौ जिबायदि दुखु होबाय नों आरो बेफोरबायदि गुबुननि जिउआव दा दुखु होसै। नों आंनि मोजां मोननायखौ बुजिलाङासै। नाजासिगोन आंबो बै समाव नोंजों बै समाव समाय लानाय खोथाफोरखौ बावगारलांनो। खैफोद आफोदाव लोगो नांगौ गोजोन न'खर दानो अनज्लायनाय नांगौ खौसेयै थानो निमाहा नांगौ